होननानै जोङो बुंनो हाया मानो होनबाथाय जोङो बार अखाखौ जोङो फैगोन होनना मिथियो नामा जों मिथिया माब्ला समाव माब्ला बार अखाया माब्ला फैनानै सिलिंखार खालामफैयो बांग्रिङा माब्ला फैयो गाव खोन्थाना फैयो नामा बे मा जायो हरखाबनो फैनानै गासैबो बुहुमनि गासैबो जायगाखौ सिलिंखार खालामलाङो नंगौना नङा अब्लाबो जों मा खालामो सिलिंखार खालामलाङोब्लाबो बुहुमा आरो गोदानै जोङो सोरजिजाफिनो नंगौना बिदिनो जोङो मानसिनि जिउआव माबा मोनसे जाथाय जायोबानो जोङो फावसायना थानांगौ बे नङा जोङो बेजों लोगोसे जों मा खालामनांगोन जोङो दावबानो सोलोंनांगोन जोङो थांना थानो जों सोलोंनांगोन नंगौना नङा गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होनना लोगोफोर आङो दा बेखौसो बुंनो सानदों जे जोंहा जेम सेक्टरनिया जुलिया जानानै थांबाय मोजाङै मोजां जाफुंलांबाय लोगोफोर जुलिया मोजां जालांबाय बिसोर सानैनि जुलि जालायनायाव आंनिथिंनिफ्राय आं कंग्रेचुलेसन हरबाय गोजोन हामलायथि बावहरबाय बेबायदिनो संसारखौ आलो गोजोन संसार जालांनो हाथों खायसेया गुबुननि जुलि जानायखौ गुबुननि बाथ्राखौ मानो एसेबां मोजां गाज्रि बेबायदि बुंहरनांगौ जोङो बेबायदि बुंनो मोना मानोना संसारखौ बिसोरसो जागोन आलो गोजोनै संसार जालांनो हाथों आलो गोजोनै संसार सुखु गोजोनै जालांथों जों बेखौसो आशीर्बाद होनांगौ आंनिथिंनिफ्राय बिथांमोननिसिम गोजोन हामलायथि बावहरबाय आङो मोजाङै मोजां संसार जालांनो हानायनि लोगोफोर आरो आं बेखौ नुनानै खोनानानै मोजां मोनदों बिथांनि दा हिन्जाव गोदाना ओरैबायदि मोजां बिबुंथि होदों ओरैबायदि खित डिग्रि गोनां हिन्जाव मोनदों मोजां बिबुंथि होदों आं बेखौसो एसे देखायलांनो नाजादों लोगोफोर खोनासंलां बेसे मोजां बिबुंथि होदों आरो जोंहा जेम सेक्टरा बुंदोंमोन ना गावनि हाबानि गाननाय जोमनाय ड्रेसखौ 100नि 150नि गाननाय जोमनायजों जेबो नङा दामा जेसेबां जा दाम बुरजायानो जा दाम खमानो जा मानसिनि गोसोआसो मेन मानसिनि बुजि मोननाय मानसिनि गोसो बेफोरसो मेन गाननाय जोमनायजों जेबो नङा दामि खम दामिजों जेबो खोथा गैया बेखायनो खम दामि गाननानैब्लाबो मोजां आरो दामि गाननानैब्लाबो मोजां बेखायनो बेफोर गाननाय जोमनायजों जेबो खोथा नङा आरो नायलांदो जोंहा जेम सेक्टरनि बिहामजो मा खोथा बुंदों मोजां बिबुंथि होलांदों आं बेखौसो देखायलांनोसै लंपेन्टबो बायदो जुथाबो बायदो गामसा नामा दाम खमि फाग्ला नालाय आर'नाइ 300नि गस्ला 100नि गामसा 180नि बेसेबांनि टटेल 500नि साननै बियो माबा 300 ओमफ्राय इयो 120 टाका ओमफ्राय इयो 180 टाका 100 420 500 600 600नि ल'खासेयाव 600नि बोरै इउज खालामदों जों दा मालाय कट मोनसेयावनो खै हाजारनि गानो 4000 5000 है सावगान बयो सायावनो बया लंपेन्टआबो सानै गस्लाया 1200 गोजा आरो कट जों हायालै ना नमस्कार बोरै नुदों जियानो जा जोंखौ बोरै नुदों बेखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहर बोरै नुदों आदाखौ माबायदि नुदों हा जोंखौ माबायदि नुदों जोंनो बेखौसो नांगौ गाज्रि नुदों मोजां नुदों बेफोरबायदिनो जानांगौ जोंनो बेखौसो नांगौ लिरनायखौ बुंमोन दा इसोरो लिरथिथे बेखौ खामानिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय आङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों जोंनि गोथार जुलियाव बयबो लोब फैनानै जोंखौ आशीर्बाद होनो थाखाय फैदों आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनि दुखुबो मोनदों मानो होनबा गोबां ससियेल मिडियायाव गोबां माखासे बाथ्रा जोंफोरखौ सावरायदों जेनेबा गोबां बाथ्रा बुंदों जेनेबा जोङो जुलिखौनो जास्लाबनो मोनाखै बेयाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो मानो होनबा जोङो मानसिसोथ' मानसिनि जिउआव जोङो गोबां जाथाय जायो जोङो रावबो बुंनो हायादि आंनि जिउआव जोङो खैफोद जाया बा खैफोद फैया होननानै जोङो बुंनो हाया मानो होनबाथाय जोङो बार अखाखौ जोङो फैगोन होनना मिथियो नामा जों मिथिया माब्ला समाव माब्ला बार अखाया माब्ला फैनानै सिलिंखार खालामफैयो बांग्रिङा माब्ला फैयो गाव खोन्थाना फैयो नामा बे मा जायो हरखाबनो फैनानै गासैबो बुहुमनि गासैबो जायगाखौ सिलिंखार खालामलाङो नंगौना नङा अब्लाबो जों मा खालामो सिलिंखार खालामलाङोब्लाबो बुहुमा आरो गोदानै जोङो सोरजिजाफिनो नंगौना बिदिनो जोङो मानसिनि जिउआव माबा मोनसे जाथाय जायोबानो जोङो फावसायना थानांगौ बे नङा जोङो बेजों लोगोसे जों मा खालामनांगोन जोङो दावबानो सोलोंनांगोन जोङो थांना थानो जों सोलोंनांगोन नंगौना नङा जोङो एसे मानसिसो जों जुदि मोनसे जाथाय बा मोनसे घटनाखौ लानानै जुदि जोङो फावसायनानै जोङो मा जागोन जों लोरबां जागोन नंगौना नङा
होमबा जों नोंसोर लोरबां जानायखौ लुबैयो नामा जों माब्लाबाबो जोङो लोरबां जानो नाङा जों मा खालामनांगौ जों जिखि जाया प्रब्लेमजों जोङो फेस खालामनानै जोङो जिउआव जोङो दावगालांनो जोङो नाजानांगोन नङा दुब्रि बिलाइखौ नुदों नोंसोरो दुब्रि बिलाइखौ बेसेबां मानसि हाजार हाजार मानसिया गाफ्लेलाङो नङा गाफ्लेलाङोबाबो दुब्रि बिलाइया मा जायो बियो हाजार गाफ्लेबाबो बियो रोदोमखांफिनो थांना थानो थाखाय बियो जोङो थायो आरो नङा एसे मानसि हिसाबै जों मा खालामनांगौ मालाबा गोरोन्थि जायोबा जोङो निमाहाबो होनो हानांगोन नङा निमाहा होलायनाय बा अनलायनायासो जोंनि देरसिन धोरोम सोरखौबा जोङो गोरोन्थि जादों होननानै जोङो डाइरेक्ट जों बुथारनो हाया नङा मानि थाखाय जोङो पुलिस थायो मानि थाखाय कर्ट थायो मानि थाखाय आदालत थायो बेयाव मानो बिसारखौ नायनाय जायो नङा मानो होनबाथाय मोनसे सेकेन्ड चान्स होनाय थायो मानसिनि लाइफआव जोङो सोरबा गोरोन्थि खामानि मावोबा बे मानसिखौबो जोङो मोजां लामाथिं लांनो हानायासो मानसिनि मोनसे धोरोम अब्ला जों माबायदि जानांगोन सोरबा गोग्लैसोनानै थानाय मानसिखौ जोङो अनसायनो रोंनांगोन जोङो बेखौ मोजां लामा जोङो दिन्थिनो रोंनांगोन बेखौ जोङो लाजि फोनांनाया जोंनि मानसिनि गियान जानो हाया सोरखौबा नेवसिनाय सोरखौबा लाजि फोनांनाय आरो बेखौ फेसबुकआव हगारनाया बे मानसिनि गियान जानो हाया फेसबुकआव माखौ दिन्थियो जोंनि टेलेन्ट जोंनि रोंनाय जोंनि रोंगौथि जोङो बेखौसो दिन्थियो गुबुनखौ नांलायनाय गुबुनखौ हिंसा खालामनाय गुबुनखौ बखिनाय बेखौ जोङो मा खालामा बेखौ दिन्थिया मानो होनबा जोंहा बयहाबो न'खर थायो बयहाबो फेमिलि थायो बयहाबो लाइफ थायो बयनिबो जिउआव जाथाय थायो नाथाय बे जाथायखौ जोङो फेसबुकआव जों बेजों खनले खनले बुंनांगौ खनले खनले सोरजोंबा नांलायनांगौ बेयो जोंनि मानसिनि धोरोम नङा मानो थाखाय जों मा खालामनांगौ जोङो बेफोरखौ जोङो फेस खालामनानैसो जोङो नाजानांगौ आरो सोरखौबा सोंखारिनाय सानसुनि जोङो आगान सुरलांनो थाखाय जोङो आखायाव जोङो हमलायदों बिनि थाखाय गोजोननाय मोनदों मानो होनबाथाय जोंफोरो जेनेबा लोगो जानानै जोङो सुखु दुखु जोङो रायज्लायनानै बेबो जोंनि लाइफनि बाथ्राखौ आंबो मिथिगौ आरो आंनि लाइफनि बाथ्राखौ बेबो मिथिगौ जों आरो मिथिलायनानैसो जों मा खालामदों जों गोरोबलायनानै मोनसे जोङो मा खालामदों जोंनि जे आद्रा जिउ बे आद्रा जिउखौ जोङो मोजाङै मोजां बाबेनलांनो होननानै जोङो आगानखौ जोङो सुरदो आरो बेबायदिहाय